যতন ফরঙ্গাম আন্তিপ্র সারনো ओमफ्राय अनेक दिन नोंहा ब्लग खालामनाय दंहा दा ओंखाय जों थांनानै बागाय दं ओंखाय दिनैखाय मा बिश्वकर्मानि दिन जत' नक पटे नक पुजार लायखाना दिनै गांबो पुजार दङ ओहि नगै मांखाना आइ सिम्पल कि आइ जे फारि फैले आनि ओंखाय फाय ककाराव बग पुजा जाना फायदा आजै फाय तंहाय गेला दा परसा बारि जानाय नंगौ ओंखाय नक लगरे दं बिदिनो पास द आनि पुजार माने केजा फुनुगार नंनाव ओंखाय मारागो जतन नक पटे ओंखाय जों टाइम जानाय बरफ ओंखाय जतन रावो मा बिश्वकर्मा जतन मानायो ओंखाय जतन ओंखाय दुगाटी मम्मदेर सरियाव जागा आनि जे फारि जामानि फैलाय ओंखाय परसा बारं जागा थाबायसे थाखायनो थां बाखासे दिसा संना नांगौ आसु जाय थंगा दा फायरेगेरा कयराव ताकतिसे जारना फैले गरमाल देखा गाड़ी अब दुगाटी मुम्बाई सैरखा पाथिलार अब सैरखा मासको तांगे आगसि एगार माथांगो जों तो दिली माथांगिया ओंखाय ब्लग तो बेसि तोरा मांगाला दिनैनि भिडिअ न ओंखाय तेमरावबो आसा करेबा ककारावबो जत पुजा जाना बाय मुसै दंबायखा ओंखाय खल मोनसे तिसे जागा मोनसासिनो ओंखाय बायदि नंगौ मांखाना आइनाव जत गाम फोरों तंना हिना आं खाखायो जतन हामबाय दो दिनैनि ब्लगा एसेनोसै हामबाय।